Gede. Nani. Ala sapi deni za zamadin. Abo. Za abo za. Anghani jozali. Anghani bewani de. Jozali. Deba jozali. Jozali zai. Kami ni. Amang kelakon lai abo. Sakulan haya nih, maku jangan maku tuh Nama. Onla. Unla nunga kubai daw, kubra daw, umay unay daw, unay kimito salah. Hisab gaya. Kazi, ngapam bater. Hisab gaya. Za zamadai ni sajani ondeo. Zamadai sajani ondeo za. Kitchen room. Ahani bibo. Ahani zamadai ni bima. Hello abo. Jemai je bibiai ko lehorनो हानानै गोजोन मोनदोंना abo? Buhut item खालामनानै जाहोबाय आब'आ. Jadoi. Abuah uma saya nama. Nggak abo? Tidak usah likidit. Gosa जाजोबदों नामा ओंख्रिया? फिसाजोबा मानो गोसा संनानै होखो? बेवाइ गेदेर. Loंला. Jagan deh. Deh zamba. Hello. Moजां ना? औ मोजां. दे. गोबावसैबा सफैनाया? सफैनाया फुंनिफ्रायनो दङ. दे. नानिया बहानिथे? आंथ' अरिजिनेट माबा दतमा रमनि आश्रमनि. दतमा. रमनि आश्रमनि. मा आश्रम? रमनि आश्रम. रमनि आश्रम. गोबावसै सफैनाया? औ गोबावसै औ. बिथांमोना आलासि. दे होमबा रायलाय. बिराद मोजां नुदों बिबारा नै. आरो नै बेवहाय नै नानि फुख्रि दङ. हाय नाया गोजा गोजाथार. बिराद समायना नुदों. ओरैहाय दै गोदान हगारबाय थायो आरो. बिराद मोजां फुलजों साजायफबजोबो. मोजां ना फ्लावार्सफ्रा? दाबादियाव बिबारा बारथ'थारो गेन्दाया. गेन्दा फुल बिराद समायसोदों. ओरै खाथियावनो माबा जाहैबाय बेयो मेन रड जाहैबाय थिथागुरि थांनाय. नै बेखौ सिब्रु बादि नुथारो. सिब्रु बिफां बादि नुयो. सारिगिदिं फुल बागानजोब. नै खमला ने? खमलायानो दां फिथाइ थाइजोब्बाय नै. माबायदि जायगा गुसेबबाबो नै क'क्राझार हाब्रुबारि गामिया माबायदि माबा बानायो आबाद बानायो. लाइ खोस्लि
जायगा गुसेबबाबो मालाय जि आराम थेलेबलेब माबायो मैगं जायो। नैबेबा मा मैगंलाय दा? पियास दङ, दाङा, मुला, मा दंथाय? मा बुस्थु आब' बेयो? आब' नैबे मा बुस्थु बेयो? बेयो मा बुस्थु? हा? मा मैगं आरोना? मिथि साक अ डायबेटिसनि थाखाय माबा बिदिनो मोजांथार। बिराद गोथाव मोदोमो। ओइ फासफुरनाव जे माबा गथा गथा थायोना गोमो गोमो। आं नुफेराखैमोन मा बुस्थुसो सानदां। मोजांथार बेयो जानांगौ बेखौ। बेखौ बे मैगंखौनो जागोन आरो ने? जाखांबाय जायो जाबाय थायो। मिथिया आरो नाफोरजोंबो जुलाथायनानै जाजायो। डायबेटिसनि मोजां सानदों माबा जा बेखौ माबा होनानै। मा बेयो गोखै जागोन ना? एसे खाथो बारा खाथोबो नङा। एसे माने गोखाहाब आरो। नै नोंथांमोनहा माब्लाबा गायनानै ला फोनानै ला। मोजांथारनो बेयो माखासे बेमारनि थाखाय डायबेटिसनि थाखाय। बेहा मा? औ सालाद जाग्रा। अ सालाद जाग्रा औ। अमा सावनाय अमा सावनायफोरजों जाग्रा चाइनिसफोर जाग्रा। नै लाइ खोस्लि ना आब'? जायगाया दलरसेब्लाबो मोजां मैगं खालामनानै जायो आरो जों। मोजाङानो। आरो ओइजोंबो जि मोजां मोजां माबा थायदों हनै लाव फिथाइ। मिस्ट्रिफोरबो दङ। समायसोदों। नै बेखौबो मोजां नुथारदों नै। बिबार बागानजोब सारिपाखे। सिब्रु बिफां बादि नुयो बेखौ। बेयो बिबार आरो। नै ओंखाम जाखांनानै गाइखेर दाखा जानो होबाय। बिगुमैनाव फैनानै सेरनैसो बारायलांसिगोनहाय दैमुआ जोंना। सेरनैसो बारायलांसिगोन ओंखाम जालाय मिस्थि जालाय दै जालाय। थांनो ओंखारबाय। थांनो ओंखारबाय लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय। थांनोसै दायो। हेलौ हेलौ बयखौबो बिराद आइटेम बानायनानै जाहोहरबाय जोंना बियादैया दिनै। गोबां आइटेम बानायबाय बेदर हिसाबै मोननै ना दाउ अमा। बिनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो। औ मालाबा दे मालाबा ज'नो जोंनावबो जानोसै। नङाबा सिख्लाया जोंना दा मोनायावनो जाहैथारसैनो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाथोंसै लोगोफोर। जोंबो थांनो ओंखारबाय। बाय बाय उननि भिडिअ'आव फिन लोगो मोनफिनगोन।